खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ BTR आव सोलोंथाइ बिथिंखौ गोजौ फारसे लांनो सरकारनि गोख्रों थांखि। मैया बाक्सा जिल्लानि सिमला नबदिहिरायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो BTR नि गाहाय प्रमद बर'आ एग्र' फरेस्ट्रि एन्ड बाय'डाइभारसिटि कलेज लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बुहुमनि ओरैबायदि दरसे हादर दं जेराव उन्दै लाइमोन सिख्लाफोरखौ हमै हमै खानानै बिमा जाहोयो एबा गथ' जोनोम जाहोनायनि फेक्टरि सोलिगासिनो। बे जाथाया आफ्रिका हादरमानि नाइजेरिया हादराव। बेबायदि गोजाम खान्थि दं जाय खान्थिखौ नाइजेरिया बेबी फेक्टरि होनना मिथियो। बै हादराव हिन्जावफोरखौ हमै हमै बिमा खालामो होनना मुलुगनि खौरां बिजोङाव गोसारदों। हादरारि थाखोनि खौरां बिजोंनि खौरां बायदिब्ला हरिद्वारनि धोरोम संसदआव मुसलमानफोरनि हेंथायै हिन्दु लाइमोनफोरखौ आखाइयाव हाथियार दिखांनो थुलुंगा होग्रा जितेन्द्र नारायण सिंह त्यागी आरो ज्योति नरसिंहान्त सरस्वतीखौ उत्तराखंड पुलिसा हमबाय। दुखुनि खौरां, मैया बेलासिनि 4 रिंगायाव जलपाईगुड़ीनि मैनागुरियाव बीकानेर एक्सप्रेस ट्रेननि गेदेर जाब्रबथाय। बे जाब्रबथायजों गोबां सुबुंफ्रा जखम जादों। रेलनि मोन 7 दाबाया बे जाब्रबथायाव खहा जायो। दासिम बे गेदेर जाब्रबथायजों 3 सुबुं थैनायनि खौरां मोन्दों। ट्रेना राजस्थाननि बीकानेरनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थादोंमोन। बे समावनो बे जाथाया जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BTR आव BJP राजखान्थि दोलोनि दावहानि गोख्रों थियारि। 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव BTR खौ दखल खालामगोन नामा? दानिफ्रायनो लोब लोब BJP दोलोआ सोद्रोमा थिसनदों। क'क्राझार जिल्ला जाहारबारि खालासि प्राइमारनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनानै गासै 250निफ्रायबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा बनरगाव मण्डलनि BJP नि आफादगिरि मुर्सि सायख'जाथाव नार्जारिनि दैदेननायाव BJP दोलोखौ मोजां मोननानै BJP दोलोआव हाबफैयो आरो गासै रायजो राजाखौ बनरगाव समस्तिनि MCLA राजीव ब्रह्मनि आखाइजों बरायो। गोजाम BPF सरकार आरो आथिखालनि UPPL सरकाराबो नायफिनाखै बै दालांखौ। गोबां खस्थ'जों रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनांदों। बाक्सा जिल्लानि 22 नं ककलाबारि बियामनि सिङाव थानाय राबांगुरि पिसटिसनि बेन्दोङाव थानाय गोदान बर'गाव गामिनि रायजो राजाफ्रा आग्रां दैमानि सायाव गोबां बोसोरनिफ्रायनो औवानि दालांजों गोबां खस्थ'नि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनो गोनां जाबोदों। रायजो राजाफ्रा बे दालांखौ लुफुंनानै होनो BTR सरकारखौ खावलायदों। BTC थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारनि गोख्रों अजद। बर'नि मोननै राजखान्थि दोलो UPPL आरो BPF मोननैबो BJP जों सामलाय जाबाय। बिथाङा बुंदों UPPL आरो BPF हान्जाया आसामनि मन्थ्रिफोरनि मुं लायाब्लानो मिथिं जाला। मोनफ्रोमबो खामानियावनो BJP नि दैदेनगिरिफोरखौ मख'यो होनना बुङो। BPF नि एक्सफोरानो होन, बिथांमोनाबो दिनै मिथिं जानायनि सिगां मिथिं जोबनायनि उनावबो जे आसामनि मिनिस्टारनि खोथाफोरखौ लायाब्लानो, बिसोरनि मुंखौ लायाब्लानो जा मिथिङानो जाया। आं बेखौसो बुंगोन दा गोदान बोसोराव। आरो UPPL खौबो आं बुंगोन, दिनै बिथांमोननि माबा मोनसे इनिगेसन खालामनो नागिरब्ला, माबा मोनसे फाउन्डेसन खालामनो नागिरबा आसामनि मानसिनि जाय मिनिस्टार, केबिनेट मिनिस्टार बिथांमोननि मुं लायाबानो दिनै जोंहा मिथिं जाया, इनिग्रेसन जाया, फाउन्डेसन जाया। बर'नि दख'नाखौ गुबुन हारिया खावबाय नामा? सोंलु सिखारदों। बर' हारिनि रं बिरं गाबनि दख'नाखौ कच राजबंशिफोरनि सिख्लाफ्रा मोनसे फेशन श'आव बाहागो लानानै गाननानै दिन्थिफुंदों, जायखौ दख'नाजों जेबो फारागथि नुवाखै। लासै लासै बिसोर दख'नाखौ फाथानि होनना बुंनो नागिरदों। समाजारि बिजोङाव बे गाननाय दख'नाखौ लाना दान्थे बिदान्थे सोमजिदों। नोंथांमोननि नोजोराव बिसोर गाननाया दख'ना ना फाथानि? कमेन्टजों फोरमायदो मानगोनां लोगोफोर। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जों बयबो सांग्रां जा। गारि सालायोब्ला हेलमेट हम आरो बायजोआव ओंखारोब्ला मास्क गान। पुलिसा बेनि सायाव गोख्रों जादों। सुबुं जिउखौ रैखाथि होनो पुलिस बिफाना सांग्रांथि जादों। हेलमेट हमै आरो मास्क गानैफोरनि सायाव पुलिसा गोख्रों नोजोर लाखिदों आरो फाइन फोनांदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।